फाइनाय 12 तारिख सिमी मानडे आफुन सिमी जे चीनी मानथाय माया साक शुद्ध 12 तारिख बागै सिमे जे मानथाय माया साक सिनेमा रोड ब्लकेज ताबुक चलि थांसिनाय हाईवे ते रेलवे रोमान स्क्रिप्ट निशानमंगो फाइनाय 12 फेब्रुवारी सालमारिनि सिमी खाजाक रि जरानि बागै आसाम आगरतला लाहार कतरते रेलवे कासुनानि दामरक मंगरखा TISF फासलो मानिका कुट कायसाकक तुबान्दा खलायै अ साकलाय मंगरखा TISF नि हास्ते आचुकफां साजरा देब साते बर्मा जतन फाइमान बागै बेलेगे हामबाय तिनी नंगनो रिंजांमानि कारणके चिनी सोशल मीडिया नो रिंजांमानि कारण कांगाय नग जतन साइमानो जे चिनी त्रिपुरावो रोमान स्क्रिप्ट नो ति बेलायनो थंमुं चलि दङो जों गोबांमा टाइम चिनी TVS बोर्ड थांगै चिनी प्रेसिडेन्ट जों मालायखा मालायमानि यागुलो बसनो साकबाय थां कक रिहमानि जे ताबुक जे TVS बोर्ड कक बर सब्जेक्ट दंमानि आमनो रोमान स्क्रिप्ट बांला स्क्रिप्ट दुइटा बानि सिमाने हिनि सिनबो डिमान्ड आमनो दंमानि जोंबो कोनो केबनि एगेन्स्ट होया जों सामानि अमनो चुजेबल ऑप्शन खायदि हिनि जे बांला बासिनामो जोंना बांला बासिनाय जे इंग्लिश बासिनामो जोंना रोमान स्क्रिप्ट बासिनाय हिनि हाइपानो ब आफुरु जोनो कक रिमान फानो बिनि आ हरनो ते दुइ तीन दिन परेनो ब मा हाइकाय बिनि ककनो चेंज खायसिका आबन बागै जों बबायतेसे थाङै मालायखा काहामकाय साइमानन बागै बिनि तामो स्टेप ना करना हाया आमुफ्रुबो ब साकसाक गसिर हका ब अमते खालिया फसुदु बांला स्क्रिप्ट मासिनाय आमनो जों वानसुगै चिनि जतनो TISF नि ऑल त्रिपुरानि TISF जों कक साका बरबाय कक साबै जों बंथानि कक खनाका बरक जतनो जों गोबांमा टाइम न साइमनो जों लास्ट इयार आगुलिबो लामा बकासु लायका स्ट्राइक महनै तारपरे जों गवर्नर नि थानि ब मेमोरेन्डाम या फरमानि बरक सल्यूशन रिनाय हिनि सामनि आमो कोनो सल्यूशन निया को ताकसु जरते आमनि बागै जों दिनै चिनि हाई लेवल कमिटी दङ चिनि जे त्रिपुरा मथानि अकरा कमिटी पेरेंट्स कमिटी रक आसुखा चिनि आफुरु LOP दंमानि CM EM MLA MDC रकम दंमानि चिनि गोबां नेता अकरा रक दंमानि आमनो जों जतन जागा अमनो कगना जाका जों फाइनाय 12 तारिख नि सिमी सारा त्रिपुराव चिनि जे हाईवे माने जे चिनि कुबनि स्टेट चिनि जत किसु लिंक दंमानि जे रेलवे लामारक जों बन खायसिनाय आमुबो जेसक चिनि मानथायनो जों माया साक जेसक चिनि त्रिपुरानि मानथायनो माया साक कारण बरक बेलायनो चिनि बरकना हानक पिनो खायका चिनि जे रोंस्रोंनाय रंनि फ्यूचर बे गेम थं दङ आन बागैनो जों TISF बुङै चिनि तिनिन सिमी नंनो डिक्लेयर खायरिका नंनि जाकिसु चाना नंनानि माने रकिसा पाइ कामका नार लायदि जों आबन बागैनो 2 दिन टाइम दिखा तामनि बागै हिनबा जेफुरु हाईवे रेलवे क्लोज जों थाङानो आजारावो चिनि साइमनो जों चिनि थानि चाना माने रक चिनि अर त्रिपुरा माने रक जतन फादारनि मां फायो जतन बन्दं थानाय बन्दं थाका हांका आफुरु जतन शर्टेज जोंनाय आबन बागै जतन हामिया वानसुगै मानो बा चिनि चाना मानेनि बा नोंना माने रक चिनि शर्टेज नि बागै गोबां बर प्रब्लेम फेस खायमानो आ प्रब्लेम फेस ता खायतों हिनो जों दिनै अर प्रेस मिट खाय 2 दिन नि टाइम दिखा 2 दिन नि बिसिं नक जतन पाइलाइनार लायदि जतन खाथिलाइनार लायदि जों अर डिक्लेयर खायो जे जों फाइनाय 12 तारिख सिमी मानडे आफुन सिमी जे चिनि मानथाय माया साक शुद्ध 12 तारिख बागै सिमे जे मानथाय माया साक सिनेमा रोड ब्लकेज ताबुक चलि थांसिनाय हाईवे ते रेलवे थांनाय सालो अबहानो प्रेस मिट दरंनो खाथि खायजामानि आदिनो नों सामान दंनि खुकिनो पेरमानि जे 10 तारिखो अबहानो पैसा नोटिस रेजानाय नि ताने आचमसा दैसा पप
Omonge Firmani tam tam ang amono saimane bin thani tese thangka president memal nai hini ang president memal na thangai ang amono saimaka bo sawo je amo bo sakbai thanggo sika mang kun khaina kri ka engai amo to जों जे साइमामनि बो स्टेट गभर्नमेंट बायनो थोङै दंखाना बो सावो जे CBSE बोर्ड नंथानि लेटार कायसा रहका आ CBSE बोर्ड नंथानि लेटार रहमानि आ लेटारनि जों आन्सार नांगौ बा आन्सार नासिं दंमोन किन्तु CBSE बोर्ड तो सेंट्रल बोर्ड ऑफ एजुकेशन आमो सेंट्रल नि जे स्कूल तमरंनो आमरं से चालु TBSE हिंगे जे त्रिपुरा स्टेट तमनि आ स्कूल चालु TBSE जे स्कूल चालु मनि आमो स्टेट नि मैटर हिंगे स्टेट न नायने आमन बागै কোনো সেন্ট্রাল নি কোনো নাই বয়ামো অজুহাত কোনোকা বয়ামো শুনো হাইন খাবান না বাগে বুই সাইমা দমো সিয়ারনো খাবান না বাগে বকক সাকা হাইপানো जों साइमानो जे चिनि एडुकेशन पॉलिसी 2020 अलरेडी चिनि 2020 नरेंद्र मोदी से चालू खाइजाक जे कोनो रिजनल लैंग्वेज न जान बरक आजा स्टेट नि बरक चूज खाइ परिमान नाही बो आमरक बो साइमिया देमान मा देमाया साइमि आं बनो फुनु कामरक बो आफरका बकुनो साना करिं खाबिनि ओंखाय जों बाबाय कक सामान बियागुलो साइमाका जे अमनि उकुलग ते कुबनि बरक थेङै दं so जों अमनो आमरक जत किछु साइमानि न चिनि टिआइएस बलते पर जों मीटिंग आजु खामिया तारपरे चिनि सिनियर लीडर्स तिप्रा मथानि जत विंग्स नि लीडर रक चिनि जे लीडर ऑफ अपोजिशन चिनि पार्टी नि प्रेसिडेंट सीएम ईएम एमडीसी जत मिलि आजुगे एमएलएस रक आजुगे दिनि डिसिजन नाहा लाइका डिसिजन नाहार जाका जे फाइनाय 12 तारिख नि सिमि रोड ब्लकेजिं सिनाय जों लामानो कासु सिनाय जे जों चिनि मानथायनो माया सा टिआइएस Koktum Chini Khorang